हेलौ लोगोफोर, नै दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माने गासैखौबो बेबायदि नुलांबाय थागोन आरोना। कनजितानि सोमोन्दै माने बिथांखौहाय फानग्रा होनना बुंदों। फानग्रानि थाखाय दा बिथाङा मा रिप्लाइ होदों, फानग्रा नंगौ नङा, दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आरोना। नायलांदो बिदिब्ला। आरो नोंबोथ' बिनि रिप्लाइखौ होनो हायाखै। गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम खुलुमबाय। आङो दायो दुब्लियाव दंफैयो आरोना। बे दैयावहाय मान्दे खानो फैदों। भिडिअ बानायनो आङो टाइम मोनाखैमोन दिनै सानसे। खामानि मावदों नालाय न'आवहाय। आङो दाख्लैहाय फैसा फेसबुकनि इउटुबनि फैसा मोननायजोंनो आङो न'आवहाय ओरै गय बिफां फुलिदोंमोन नालाय, बेखौ गायस्लायहोदों खामला होनानै। ओमफ्राय ओरै बेरा मा होनो न' सेर सेरनि बेराया गासिबो बोसोरसे जालांबायमोन नालाय, बायग्रबजोब्बाय। आं बेखौ गोदान गायहोजोबदों आरो आङो भिडिअआवहाय देखायनो नागिरदोंमोन। टाइम जायाखिसै, आङो देखायगोन जिखुनु जाया गाबोनफोर सम लानानै। रिप्लाइखौनो होनो बाबाय आरोना। आरो नोंबोथ' बिनि रिप्लाइखौ होनो हायाखै। नोंनि फिसाया दे नोंखौ दाखालि बुंबाय, माने नोङो गुवाहाटियाव गोदो सिख्लायाव बेबायदि खामानि मावोमोननो, देहा फाननानैसो थायोमोननो, मादोंमोन। बे बाथ्राखौ दिनै जों मिथियामोन। दिनै बेखौ सोर प्रुफ खालामनानै होखोमा? नोंनि फिसाया प्रुफ खालामबाय। नाथाय नोंगौ नङाखौ नों दिनैसिमबो क्लियार होआखै जे आं सिगांनिफ्रायनो आं बेबायदि मावफेरा, आं फानफेरा होननानै। दायो आङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंगोन आरोना। आङो रिप्लाइखौनो होनो बाबाय आरोना दा। आङो बोसोरनैसोनि सिगां हौवाजोंहाय दावराव दावसि जानानै उन्दैफोरखौ लानानै न'आव खालांदोंमोन आङो। बावहाय उन्दैफोरखौ हौवाया आंना लायफिनदों। ओमफ्राय आङो बे समावहाय जोंहाबो बिमाया न'आवहाय हाजिरासो मावखायो नालाय, बिफाबो गैया नालाय जोंहा। ओमफ्राय आङो ओरैनो थानाय जायो होननानै आं गुवाहाटियाव खामानि मावनो थाहैदोंमोन आरोना। ओमफ्राय सिख्ला समनिफ्रायनो थायो ना मायो होननानै बुंदों आरोना। औ, थायोमोन आङो। फरायनायावबो जारलामोन नालाय, आङो फरायनायखौ गारनानै आङो खामानि मावनो थाहैदोंमोन आरोना। आङो बिदि फानग्राबो नङा, बेफोरबायदि आङो जेबो नङा। गोदोनिफ्रायनो आङो खामानि मावनोसो थाहैदोंमोन गुवाहाटियाव, आङो फाननो थाहैयाखैमोन। दायो आङो क्लियारै बुंनानै होबाय, बयबो खोनासंनानै लाबानो जाबाय। आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो माने बुजिजोबखाबाय जानांगौ। दाया सोरनि, जेन'बा सोरनाव बांसिन दाय दं गैया। बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आं। थेंक इउ।